Nih, sanse. लोगोफोर नै जोंहा दिनैहाय निउ इयारनि खानाया नै दाउसो न'आवनो जागोन आरो नै जोंना गुमिया दाउखौ फुथारखांजोब्बाय आरो नै दाउ खुबाय दा लोगोफोर जोंहा न'आवनो खाना जानोसै आरो नै दाउखौनो माथाम फुथारबाय दिनैहाय बिराद गुसु नालाय लोगोफोर खुवा खुदों ओंखायनो नाखौ हमहैयासै आरो दाउखौनो जानोसै होननानै दाउ फुथारबाय आरो गुमैया लोगोफोर नै दा दै गुदुङाव सोमब्र' खुगासिनो आरो बियो लोगोफोर नोंथांमोना मा बेदर जागोन जोंहा दिनैहाय दाउसो जागोन आरो नै जोंना गुमैया दाउखौ दै गुदुङाव फुनानै नै सावगासिनो जोंना निउ इयारनि खानाया नै बेनो जासिगोन दिनैना स्रेम स्रेम फ्राय एवनोसै Good morning everyone, Happy New Year, welcome 2025. नै जोंहा खाना जानो गुमैया दाउ गोदागासिनो लोगोफोर. Hai, Happy New Year. जा बोराय बुरै न'आवनो खाना जानोसै आरो नै दाउसो. Nih दाउ गोदाबाय जा Happy New Year nih. लायनांगौ. दाउ गोदाबाय लोगोफोर. न'नि गोजा जानोसै. दानबाय. आयौ बागुरुम्बानो बेहाबो नानिया. गोलैगोन मा? गोदागासिनो गुमैया. नै जोंहा निउ इयारनि बाजै गोदाबाय. नै बाजैयाबो निउ इयारनि फैबाय बेरायफैबाय जोंनाव. जोंहा गोदाबाय नै. निउ इयारनि खाना न'नि गोजा लोगोफोर. खैनांबाय निउ इयारनि थाखायनो ने? नै लोगोफोर दाउखौ गोदाखांबाय जोंहा गुमैया नै संनोसै निउ इयारनि न'नि गोजा खाना जोंना लोगोफोर दाउ माथाम नै दाउआबो न'निनोखा नै बिस्रा फिसा सान्दुं सायगासिनो एवनोसै लोगोफोर नै दाउखौ न'नि गोजा ज'नो खाना जानोसै जोंहा बोसोर गोदाननि लोगोफोर नै जोंना निउ इयारनि खानाया नै थारुनजों दाउ ओमफ्राय दाउ फ्रायसो नै संनो रेडि लाबाय फानलु सामब्राम गासिबो संनोसै सनाफोर नै अर जरायबाय थारुनखौ संग्रोनोसै आरो थारुनखौ संसै लोगोफोर फानलु होबाय थारुनाव थारुन एवथुमनो होबाय दै होनोसै आङो नै ओरैजाय दाउ एवनोसै नैबे नोरसिं बिलाइखौबो होसिगोन आरो दाउआव नै थारुनखौथ' दै होनानै दोनखाबाय एबार दाउ एवनोसै नै साराय जानबाय दाउ एवनायनि थाव होबाय दाउखौ एवबाय दाउ इयारनि खानाया जोंना दाउआ सारायसो जाबाय लोगोफोर केमेरायाव सारायखौ फिसासो नुदों आरो माथाम लोगोफोर नै आंना निउ इयारनिया होख्लायबाय नै मस्ला मस्लि होनानै आराम एवखाबाय आरो नै सामब्राम गुफुर एसे हरबावनोसै
लोगोफोर आंना बेदर एवनाया जाबाय नोरसिं बिलाइ होनानै एवफिनसै एवदबनाया जाबाय गाव गोजा एवनाया लोगोफोर नोरसिं बिलाइ होबाय नै लोगोफोर एवनाया जाबाय दै होनोसै दै होनानै संफिनसै बरिया जाबाय नै लोगोफोर आंना थारुना रुइबाय दाउखौ होसनसै आङो दाउखौ एवखांखाबाय नालाय नै दाउखौ थारुनाव एसे होबाय आरो दाउखौ दै होबाय दाउ भाजा लोगोफोर नै आंना थारुनजों दाउआ मोनबाय मस्ला मस्लि होखांबाय आं एबार दुन्दिया हानसै थारुनजों दाउ बरिया नै दुन्दिया होबाय मोनबाय खांसै लोगोफोर जोंहा बेदरा मोनबाय जानोसै नै दे लादु लादु बाबा नै न'नि गोजा जोंना खानाया दिनना निउ इयारनिया लोगोफोर जोंना निउ इयारनिया होख्लायबाय बिथांमोनहा ओइ राज बै बिलाइयासो गोथाव बिलाइखौ जायो बेमार हामनायनि होनदों नेरसिङा ने गोरा गोजा लोगोफोर दाउदैखौ रुनानै जिरखांबाय आङो नै एवफ्रामफिनसै निउ इयारनि खानाया जोंना लोगोफोर दाउजों दाउदैसो दाउदैजों दाउ बेखौ एवफ्रामफिनसै जिरखांजोब्बाय आङो नै दाउदै एवनो थाव होबाय आं दाउदैया ओइ लोगोफोर आंना दाउदैयाबो मोनबाय जानोसै जोंहा ओंखाम जानोसै एबार बेदर भाजा जाखांबाय ओंखाम जानोसैलाय एबार नै जोंना गुमैया रानगासिनो नै जानोसै लोगोफोर नै जोंहा दा खानाखौ जाखांबाय आरो निउ इयारनि खानाया लोगोफोर जोंना फेमिलियैनो जाबाय आरो न'आवनो जोंना खानाया दाउजों दाउदैसो नोंथांमोना मा मा बेदर जाखो निउ इयारनि खानायाव सनाफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय